खुलुमबाय मानगोनां आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोन। गिबियावनो बयनिसिमबो क्रिसमासनि गोजोन हामलायनाय जासिहरदों। बयनिसिमबो आसा खालामो नैबे क्रिसमासआ बयनिबो थाखाय गोजोन आरो खौसेथि लाबोनो हागोन होननानै। बेखौनो आंनि फारसेनिफ्राय आंनि साफ्रोमबो भिडिअ नायगिरि लोगो नोंथांमोन आरो साबस्क्राइबार नोंथांमोननिसिम आंनि फारसेनिफ्राय गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनै आं मोनसे आयदानि सायावहाय भिडिअ लाबोलायबाय। नोंथांमोना भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ। दिनैनि भिडिअआनो जाबाय इन्जिनियारिं कर्सेस एबा इन्जिनियारिंनि डिग्री बेखौहाय माबोरैहाय जों लानो हायो। आं बिनि सायावहाय दिनैनि भिडिअखौ लाबोनाय जादों। आसा खालामो बयबो बे भिडिअखौ नायगोन आरो लोगोसे आंनि साफ्रोमबो फंबाय बिनानाव नोंथांमोननि थाखाय हेल्पफुल जागोन होननानै आं बे भिडिअखौ खालामनाय जादों। आसा खालामबाय भिडिअखौ आं गोबाव खालामला, दायो आं जागायनोसै गिबियावनो। इन्जिनियारिंनि डिग्री होननानै बुङोब्ला आथिखाल बयबो सांग्रांसै, बयबो बांसिनानो मिथिसै इन्जिनियारिं डिग्रीया मा। दायो आं गिबियावनो नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायगोन, थख' आं फोरमायगोन इन्जिनियारिंखौ माबे क्लासनि उननिफ्राय फरायनो हायो आरो इन्जिनियारिंआवहाय मा ब्रान्च थायो, मा क्लास थायो आरो बेसेबां डिउरेसननि एबा माबे इयारसिमनि, नङा होमबा? बेफोर गासैखौबो आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांबानो जाबाय। आं गिबियावनो फोरमायगोनसै इन्जिनियारिं डिग्रीया जेनेरेलि जोंहा 4 इयारनि जायो, 4 बोसोरनि। दा बे 4 बोसोरखौ 3 बोसोरावबो जोङो कमप्लिट खालामनो हायो। दा माबोरै खालामगोन? बेफोरनि आं गासैखौबो आङो फारि खोन्थालांगोन नोंथांमोननो। भिडिअआ एसे गोलाव जानो हागौ, अब्लाबो नोंथांमोना जाहाथे गोसोआव हमथानानै नायो आं बेखौहाय खावलायबाय। आं गिबियावहाय नोंथांमोननो फोरमायग्रोनो नागिरदों मेट्रिक आनजाद एबा SSLC, बेनि उनावबो जोङो इन्जिनियारिं डिग्रीखौ लानो हायो। दा मेट्रिक एबा SSLC आनजादनि उनावहाय जों माबोरै इन्जिनियारिं लाइनावहाय थांनो हायो बेखौ आं फोरमायनो नागिरदों। दा गिबियावहाय नोंथांमोना जुदि क्लास 10नि उनावनो इन्जिनियारिं डिग्री एबा इन्जिनियार फरायनो गोसोब्ला अब्ला नोंथांमोना गिबियावहाय मोनसे आनजाद होनांगोन। बे आनजादानो जाहैबाय PAT, पलिटेक्निक एडमिशन टेस्ट होननानै जायखौ जोङो मिन्थिनाय जायो। बे आनजादखौ होखांनायनि उनावहाय जोङो काउन्सिलिं खालामनांगौ। रिजाल्टआ ओंखारनायनि उनावहाय जोङो काउन्सिलिं खालामनांगौ। काउन्सिलिंआ ओरैबायदि जे नोंनि जि मार्क, नङा होमबा, नों पास जाबाय, दा बेजों नोंथांमोना बबे कलेजावहाय फरायनो गोसो बैयावहाय नोंथांमोना मा खालामनांगोन? एप्लाइ खालामनांगोन। बेखौनो बुङो मा? काउन्सिलिं खालामनाय। दा काउन्सिलिं खालामखांनायनि उनावहाय साननैसोनि उनावहाय बबे कलेजावहाय नोंनि मार्कखौ लानानै मेरिट लिस्टआवहाय बरननाय जायो। माने बबे कलेजावहाय नोंनि मार्कआ माने मिलायखो, नङा होमबा, मेरिट लिस्टआव फैखो। दा बियो बे हिसाबै नोंथांमोना बेबायदि फरायनो हानाय जायो। दा बे कर्सखौ बुङो डिप्ल'मा कर्स। डिप्ल'मा कर्सआ 3 इयारनि जायो। दा जों बे कर्सखौ फरायनो हायो आफ्टार क्लास 10नि उनावनो। क्लास 10नि उनावहाय क्लास 10 एग्जामनि सानसे साननैनि एबा मास मोनसे मोननैनि उनावनो बे आनजादा जायो। दा जाय फंबाय बिनानावमोना देग्लाय क्लास 10नि उनावहाय डिप्ल'मा फरायनो सानदों, बिथांमोना पलिटेक्निक कलेजाव फरायनो सानदों, अब्ला नोंथांमोना मा खालामनांसिगोन? साननैसोनि उनावनो थाग थियारि जाबाय थानांगोन आरो लोगोसे बे नटिफिकेसना फैनाय लोगो लोगोनो बे आनजादनि थाखाय एप्लाइ खालामनांगोन आरो आनजादखौ होनांगोन। अब्लासो बे माबायावहाय डिप्ल'मा कर्सआवहाय नोंथांमोना हाबनो हागोन। दा बियो गुबैयै 3 इयार्सनि जायो। दा ब्रान्चफ्रा इन्जिनियारिं ब्रान्चआनो थाजोबगोन बेवहाय, जेरैबायदि मा? सिभिल डिपार्टमेन्ट, केमिकेल डिपार्टमेन्ट, मेकानिकेल डिपार्टमेन्ट, इलेक्ट्रिकेल डिपार्टमेन्ट, थिग बेबायदिनो थागोन आरो ब्रान्चफ्रा। दा ओरैनो जोंनि आसाम स्टेटआवहाय बे डिप्ल'मा कलेजेसा गभर्नमेन्ट डिप्ल'मा कलेजा ओरैनो 30थानिबो बारा दं, मर देन 30थासो दङ आरो देग्लाय गोदान आरो जाबावगोन माखासे डिप्ल'मा कलेजफ्रा। दा गुबैयै ओरैनो जों दा मिथिनाय बायदिब्ला गं 33सो दङ दासिम जोंनि आसामावहाय डिप्ल'मा कलेजा आरो पलिटेक्निक कलेजा। दा नोंथांमोना बेवहाय लानो हागोन। दा जेरैबायदि गुवाहाटियाव बुङोब्ला आसाम इन्जिनियारिं इनस्टिट्युट दङनो, चिरां पलिटेक्निक दङ, सनितपुर पलिटेक्निक दङ, लखिमपुर पलिटेक्निक, दा बेफोरबायदि दङ आरो नोंथांमोना गुगोलावबो बेखौहाय सार्च खालामनानै मोजाङै नायनो हागोन।
दा बेखौ बुङो डिप्ल'मा कर्स। दा बे थांबाय नङा होमबा? दा क्लास 10 नि उनावहाय माबोरै इन्जिनियार जानो हायो होनोब्ला बेबायदि, बेखौ बुङो डिप्ल'मा कर्स। दानिया फैदो क्लास 12। क्लास 10आथ' थांबाय नङा होमबा? क्लास 10आव माबोरै फरायनो हायो, मा एग्जामखौ होनानै फरायनांगौ जायो बेखौ आं नोंथांमोननो खिन्थाबाय। दानिया क्लास 12 फरायनाय लोगो लोगो नोंथांमोना मा खालामनांगोन? साइन्सआव फरायनांगोन। साइन्स स्ट्रिम लानानै नोंथांमोना मेथ्स, फिजिक्स आरो केमिस्ट्रियावहाय उइदाउट ग्रेस मार्क पास जाथारनांगोन। दा बे पास जाखांनाय लोगो लोगो नोंथांमोना मा खालामनांगोन? गुबैयै दा बै बिटेक कर्स नङा होमबा? बै बिटेक कर्स डिग्रि, दहायनियाथ' डिप्ल'मामोन क्लास 10 निफ्राय फरायनाय। दा बै डिग्रि, बे डिग्रिखौ मोनथाम 3था वे जोङो मोननो हायो बिटेक कर्सखौ। दा माबोरै मोननो हायो आं खिन्थानि। फार्स्टआवहाय जोङो CEE एग्जाम, बे जाहैबाय स्टेटनि। दा बेनि उनाव आं थांसैलाय आरो स्टेटनिनो मोनसे दंबावो JLEE, थारमाने जइन्ट लिटारेलि एन्ट्रेन्स एग्जामिनेसन होननानै बुंनाय जायो बेखौहाय। बेनि उनाव मा दङ? JEE, बे जाहैबाय सेन्ट्रेल लेभेलनि बा नेसनेल लेभेलनि, बे थांबाय। नोंथांमोन बयबो मिथिखायो बेखौहाय। NTA खुंनाय जायो बेखौहाय, नेसनेल टेस्टिं एजेन्सिया JEE खौ खुंनाय जायो। दा बे JEE मोननै सिस्टेमाव जायो। बे जाहैबाय मेन्स आरो एडभान्स। जायफ्रा मेन्सआव क्लियार खालामनो हाबाय बिथांमोना एडभान्सनि थाखायबो एग्जामखौ जनो हायो। दा आं फारि फारि फैगोन। गिबियावहाय आं फैगोननि CEE। दा स्टेट इन्जिनियारिं कलेजफ्राव जुदि नोंथाङा फरायनो गोसोब्ला नोंथाङा मा एग्जाम होनांगोन? बे एग्जामानो जाहैबाय CEE, थारमाने CEE। दा बे एग्जामखौ जोङो क्लास 12 नि उनावहाय साइन्स स्ट्रिमाव फरायनानै होनो हायो। दा ओरैनो बे कलेजफ्रा जोंनि स्टेटआवहाय गं 7 दङ, दासिम जों मिथिनाय बायदिब्ला गं 7 दङ आरो। दा जेरैबायदि गुवाहाटियाव गंसे दङ, बे जाबाय आसाम इन्जिनियारिं कलेज, बेनो गोजामसिन। बेनि उनावहाय जरहाटआव दङ जरहाट इन्जिनियारिं कलेज। बेनि उनावहाय बिनेस्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज, बे जाबाय क'क्राझाराव दङ। दा धेमाजियावबो दङ धेमाजि इन्जिनियारिं कलेज। दा बेबायदि दङ आरो। दा बे थांबाय नङा होमबा? दा बे CEE जाहैबाय स्टेटनि सिङाव थानाय इन्जिनियारिं कलेजफोर, बेयावबो जों फरायनानै बिटेक डिग्रिखौ लानो हायो। दा आं एसे फैनि मार्क नङा होमबा? बेसेबां नाम्बारनि जायो? दा CEE टटेल 480 मार्कनि जायो। मोनथाम साबजेक्ट। मा साबजेक्ट? आं दहाय बुंबाय मेथ्स, फिजिक्स, केमिस्ट्रि, PCM। दा बे टटेल 120 टा MCQ थायो। दा बिनि गेजेरावहाय जुदि नोंथाङा मोनसे कुइसनखौ एटेम्प्ट खालामनानै जुदि कारेक्ट एन्सार होनो हायोब्ला 4 मार्क मोनगोन, आरो जुदि रं एन्सार होफ्लांब्ला -1 नोंहा डिडाक्ट जालांगोन। दा बेबायदि आरो बेनि सिस्टेमा। दा बे जाबाय CEE। बे CEE स्टेटनि सिङावहाय फरायनोब्ला बे जाबाय स्टेट इन्जिनियारिंनि CEE। दानिया जों फैनोसै JEE। मोननै रोखोमनि जायो, मोननैथा। मोनसेया जाबाय मेन्स आरो मोनसेया जाबाय एडभान्स। दा मेन्सजों जों मायाव मोनो जों बेखौ खिन्थानि। मेन्सआव क्लियार खालामनाय लोगो लोगो जों STफ्रा फ्राय जोङो सेन्ट्रेल इउनिभारसिटिफ्रावहाय जों एप्लाइ खालामनो हायो बिटेकनि थाखाय, आरो जोङो NITफ्राव जोङो मा खालामनो हायो? एप्लाइ खालामनो हायो। दा बेफोरबायदि आरो जोङो मेन्सनि गेजेरजोंबो जोङो सेन्ट्रेल इउनिभारसिटि, NIT बेफोरावहाय जोङो मोननो हायो। आरो लोगोसे जोंनि STफ्राथ' गोबां खाबुफ्रा बेनोसै। दा STखौ जोंनो मानो नांगौ नङा होमबा? बेफोरनो जाबाय STनि माखासे सुबिदाफोर आरो। STफोरनि काट अफ मार्कआ बयनिख्रुइबो एसे खमसिनाव फैयो आरो। थारमाने बेफोर जाहैबाय जोंनि STनि माने सुबिदा आरो। दा बे STफ्रा फ्राय मेन्सनि गेजेरजोंनो NITफ्राव फरायनो हायो, NITफ्राव सिट मोननो हायो, ओमफ्राय सेन्ट्रेल इउनिभारसिटिफ्रावहाय सिट मोननो हायो। दा NIT होनना बुङोब्ला स्टेटआवहाय फ्राय गंसे थायो। दा जोंनि आसाम स्टेटनिया दङ जोंहा सिलचरावहाय, सिलचर NIT दङ। दायो आं फैनोसै एडभान्सआव आङो फैनि एसे। जुदि नोंथाङा मेन्सखौ जुदि क्लियार खालामनो हाबाय, थारमाने मेन्सआव नोंथांनि मार्कआ इलिजिबोल जाबायबा नोंथाङा एडभान्सआवहाय फैनो हागोन। दा एडभान्सजों नोंहा मा प्रफिट जायो आं बेखौ खिन्थानोसै।
एडभान्सजों मा कलेजावहाय फरायनो हायो एडभान्सनि गेजेरजों नोंथाङा फरायनो हागोन एडभान्सआव क्लियार जायोबा नोंथाङा मायाव फरायनो हागोननो आईआईटी होनबाथ' जों मिथिखाबायानोसै आईआईटीफ्राव फरायनो हायो दा आईआईटी थारमाने सेन्ट्रेलावहाय फरायनो हागोन आरो नोंथांमोना बेबायदि जेरैबायदि आईआईटी गुवाहाटी बेफोराव फरायनोबा जोङो JEE एडभान्सखौ जों मा खालामथारनांगोन क्लियार खालामनो हाथारनांगोन दा बेफोरबायदि आरो JEEनि स्कपा दा नोंथांमोना एसे बुजिबाय जानांगौ CEE माने JEEनि मोननै एग्जाम मेन्सजों मायाव फरायनो हायो एडभान्सजों मायाव फरायनो हायो टपआ जाहैबाय एडभान्स टप कलेजाव फरायनोब्ला नोंथाङा एडभान्सखौ क्लियार खालामथारनांगोन दा बे जाबाय JEEनि दानि आं फैनोसै JLEE मा बेलाय JLEEआलाय दा JLEEनि थाखाय नोंनि डिउरेसना अनलि 3 इयारावनो नोङो बिटेक जायो दा माबोरै जागोन गोबां मिथिया जानो हागौ आं एसे खिन्थानोसै खायफाया मिथिखायो ओरैबायदि जाय बिथाङानोखि जाय केन्डिडेटआनोखि डिप्ल'मा फरायबाय आं दहाय बुंदोंमोन ना क्लास 10नि उनावहाय जेरैबायदि डिप्ल'मा फरायनो हायो बे डिप्ल'माखौ पास जाखांनायनि उनावहाय नोङो JLEEखौ होनानै डाइरेक्ट 3rd सेमिस्टारावनो एडमिसन लाफैनो हायो तारमाने डाइरेक्ट नों मा मोनगोन ब्रान्चआव मोनफैखागोन आरो तारमाने 3rd सेमिस्टारनिफ्रायसो जोंनिया ब्रान्च जायो दा बेफोरबायदि आरो दा बेनि डिउरेसना 3rd सेमिस्टारावनो फैखाबाय नालाय तारमाने 2nd इयारावनो फैखाबाय होमबा 2nd इयाराव फैबाय नालाय डाइरेक्ट नोंनिया मा जागोन 3 इयार 2nd इयार फार्स्ट इयाराव थांखांबाय 2nd इयार 3rd इयार 4th इयार बेयावनो जोबफैयो आरो नोंना दा बेफोरबायदि दा आं नोंथांमोननो खिन्थाबाय OHSनि उनावहाय एबा CEE बेयो मा CEE आरो JLEE बेयो स्टेटनि आन्दारावनो थायो आरो ओरै नेसनेल लेभेलाव थांनोबा नों मा थांनांगोन JEEआव नों थांनांगोन दा बे थांबाय आरो आं दहाय एसे खिन्थाबाय क्लास 10नि उनाव माबोरै फरायनो हायो क्लास 10नि उनाव फरायनायखौ मा बुङो 3 इयारनि कर्सखौ डिप्ल'मा होनना बुङो आरो 4 इयारनि कर्सबाथाय बे मा डिग्री थांबाय थारमाने बेचलर अफ टेक्न'लजि बुंबाय बैखौ थिंखौ मा बुंबाय क्लास 10निखौ डिप्ल'मा होनना बुंबाय दा बेफोरबायदि आरो दा मोननैयावबो सुबिदा दंजोबो दा नोंथांमोना बासिनानै लादो माबोरै बबेखौ नोंथाङा फरायनो साननानै दङ एबा माबेखौ नोंनि फकासा मायावहाय नङा होमबा नोंनि एमआ मायाव थांनो नागिरदों नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों एसेबाबो हेल्प जागोन होननानै आं सानदों दा आं फोरमायबाय क्लास 10नि उनावबो माबोरै इन्जिनियारिं फरायनो हायो एबा क्लास 12नि उनावबो जों माबोरै इन्जिनियारिं फरायनो हायो आरो माबोरै फरायोब्ला जोंहा 3 इयार्सआवनो 4 इयार्सनि कर्सखौ जों कमप्लिट खालामनो हायो आं बेखौ नोंथांमोननो एसे फोरमायबाय स' आसा खालामो नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों एसेबाबो हेल्पफुल जाबाय होननानै स' आं गोबां बाथ्रा बुंला नैबे भिडिअनि गेजेरजों स' एसे गोलाव जाबाय भिडिअआ स' आसा खालामो जाय बिथांमोना जोबजासे नैबे भिडिअखौ नायबाय स' थेंक इउसै स' आङो नेक्स्ट बेबायदिनो गोदान भिडिअ लाबाय थागोन नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जाहाथे बेफोरबायदि इडुकेसन रिलेटेड भिडिअ मोनबाय थायो स' आसा खालामदों इन्जिनियारिंनि माखासे ब्रान्चफोरखौ एसेबाबो नोंथांमोना बुजिदों होननानै एबा हेल्पफुल जादों होननानै आं सानबाय स' आसा खालामबाय गोदान मोनसे भिडिअआवहाय नोंथांमोना थाबैनो लोगो मोनगोन होननानै स' थेंक इउ